नैबे हासुनायजों बरायबाय आरोना ओमफ्राय जोङो दा माने गौरां फेक जायगायाव फैदों आरोना बिउटिफुल जायगायावहाय सेंग्रा सिख्ला बेरायग्रा एकदम माने गोजान गोजाननिफ्राय फैग्रा बे जायगायाव फैदों आरो गौरांनि बियो माबा आरोना बियो बेरायग्रा सेंग्रा सिख्ला ओमफ्राय ओरै नाहरदो लोगोफोर हाजोखौ नायहर बरिया समायना आरोना लोगोफोर दा हासुखा थाबाय बोसोरसे लाखाय मोनसे हासुनायावनो फाग्लालै जागोन दालाय जायगाफोरखौ नाय आरोना लोगोफोर हासुनो थाखाय बावसो फैनांगौ फायो बुंजारलालै बुंजारला सेंग्रा सिख्लाफोरखौ हासुलाङो बहाय बोरैबाय मानिबो लाङा आयौ सानसे फैथारगोन आं बे जायगायाव आयबो मिथिबाय भिडिअ लाफैगोन आं दालाय आयौ बेबादि दिनखौ माबा मोननोब्रा आदा सोरां भिडिअ लानाया बै एरियायाव फन लाबोब्रा नालाय दालाङा गौरांनि दालां फेस आरोना बेयो गला मानिबो लाङा आयबो मिथिबाय दैफोरखौ नायनो हागोन लोगोफोर बिराद मोजां जायगा आंबो फैफेरा माबा बेयाव फैफेराखैमोन आरोना ओमफ्राय आं दा फैबाय आरो माने बिराद मोजां नांदों आरोना जायगाखौ बैबा फुख्रि हाजो आरोना दालाय मानिखाबाय मिथिबाय आं जायगाखौहाय जायगाखौ मानिबायना आयौ फाग्लाफ्रा मालाबानो फैदों मिथिबाय जायगाया बरिया नै लोगोफोरा फैबाय आरोना बरिया आयौ मिथिबाय जायगाया नालाय जायगाखौ मानिबोला आइबो फट' खेबा बानिबाव दाहाय जायगाखौ नायनो हागोन लोगोफोर बरिया आरोना जोङो दा नैबाव हाबसिगोन आरोना नैबाव टिकेट दाननानै लोगोफोर बरिया लोगोफोर जायगाया बिराद मोजां जाना होदों नालाय जायगाया माबाया दिना बेबादि दिनखौबा मोननो आयौ गोथां गोथांलाय एकदमबारे रं कालार फुननायफोरबायदि बेसेबां लायो लोगोफोर बिराद टिकेट दानबाय आरोना होलांसिगोन सिङाव थांसिगोन माने जायगा बरिया मोजां आइबो मानिबाय आरोना बेबादि समाव मानो भिडिअ लाफैबाय आयौ जायगाखौ मानिबोलां आयौ मिथिबाय बेबादि जायगाखौ आयौ मोनब्रैसो बारगोन आं आयबो मिथिबाय मोनब्रैसो बारगोन आरोना लोगोफोर नालाय दिना आयौ फाग्ला बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आयबो मिथिबाय गौराङाव बेसेबांबा गोबाव जाबाय मिथिबाय 12टा टाइम आरोना लोगोफोर खिन्थु रावबो नुनो नागिरा आरोना बिदि 12टा टाइमबाथाय माने सेंग्रा सिख्लाफ्रानो बिदिनो 1टा 2टायावसो फैलालाय सेंग्रा सिख्लाखौनो आंनो आंहा सिख्ला गोसोनि हाबा जाखादोंसो नंगौ नोंहालाय मा खनसे गौरां लानानै फैखांनाया फाग्ला अरा माला गौरां हिनजाव मालायनि फिसाय गोनां हिनजावखौ लाबोनानै जिग्रा खनसे होजासिमोन जेबो दांनो हाग्रा रावबो मानसि गैया बेयाव कम्पार्टमेन्टाव लिंनो हाना माबायदि दा बिमाजों फुदुं जासिनो फाग्लाया आयौ नायलाय लोगोफोर जायगाफोरखौ नाहरलाय मिथिबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ नाहर आयौ बरियालै आयबो मिथिबाय बै जायगायाव सेंग्रा सिख्ला दंजोबो आरोना ओमफ्राय जोङो दा थांसिगोन गला खारना मोनथामसो बारस्लाबायसो मिथिबाय 12टा टाइम आरोना लोगोफोर माने बिराद सान्दुं थिखा थिखिनिफ्राय आं दिनखौ मानिबाय आरोना दिनैहाय आयौ बेबादि दिनखौ बोरै मोनोलै आयबो मिथिबाय उफ होद मानिया लांबाव आयबो साइकेलजों फैनानैबो खमैबाबो लाफैखागोन आरोना आंबाव भिडिअ मानिखो आङो डिएसएलआरजों माने फट' माबा लानो नागिरदों आरोना डिएसएलआरजों फार्स्ट टाइम दिनै फट' खेबजासैलै मोनथामसो मोनब्रैसो बारनाय लानोसै आरोना फार्स्ट टाइम डिएसएलआरजोंसो दामि खेबजासै डिएसएलआरजोंनो बेबादि जायगाखौ बोरै मोननोलै आं
बोरै मोनबावगोन हो ओइ थाइ नै जोमैया बरिया नुयो नै फैदबो मोजां मा फट'आ बाव जायो मा गाइस माने गini गाखोग्रा आरोना आयौ दुंसिला जोबखागोनदां नै मोनथिबाय गला दुंसिजोबखायो नै मोनथिबाय ओंखायनो रावबो फैया दा बादिबाथाय फटक दे फटक मोननैसो लागायदो फटक लेन्स गोलावजों खेबाना बेयाव लेन्स गोलावजों खेबो 20 थाखाल' फैसाजों बे गौरांसिम फै 20 थाखा फैसाजों गौरांसिम फैनांगौ सादर नङा बरेक्समेन लागायदो So guys, माने जोङो दा माने बैसिन एसे जायगा नायदों आरोना भिडिअखौ दहाय लाखांबाय बैयावहाय ओमफ्राय जों दा एसे रेस्ट लाफैयो आरोना सिनायखादों लंपेन्टआ जिनायबाय सेसखा आरोना फाग्ला मोनखायलां औ माने दा मोनथामसोल' बारसै आरोना लोगोफोर माने ओमफ्राय आंना दा लंपेन्टआ जिसिनबाथाय रासिन जिसिबाथाय सेस आलदाखा आरोना नै मिथिया जिसिबाजोब्बाय आरोना फाग्ला जानाय नंला जोंखौहाय बिराद मानिदोंमोन आरोखि ना बेबो मिथिबाय बेबादि जोंखौबा सफोर मोनसिगोन मिथिबाय मा जाबावगोन जों नुबायना आयौ नुबाय लोगोफोर दैया दुगैनो खम मोजांलै आयौ लोगोफोर जोङो दा फैलायबाय आरोना बिराद मेंसिजोब्बाय मा खालामनो सोंलांबाय आरोना न'आव थांसिनाबा बिराद जारला जाबाय लंपेन्टआबो जिनाय होबाय नालाय बारनाया मोनथामसो बारजाबावगोन आरोना ओमफ्राय बारा रिक्सथ' बारजाला फालांगियाव बारजाया मोजां नुखायो दा थ' गाइस माने जोङो दा फटक सोलिगासिनो आरोना बारनायखौथ' मोनथाम मोनब्रैसो नोंथांमोना नुबायानो आरो लाबायानो मेंसिलाजोब्बाय आरोना गोलोमलाजोब्बाय फाला बारखाय मोनसे फाग्लाखौ बेबायदि बारदावला फैनाय नुफेरदों दे रावखौबो नुवा आरोना लोगोफोर जोंल' बारदावला फैदों बे गौराङावहाय फटक लाबाय नै बिथां सोमखोर ब्र'आवहाय थानायफ्राथ' नायब्रा नों एकदम नारखो थाखायो मिथिया थानाय सिस्टेमफोरखौ नायब्रा आयौ नारखो बिराद मानसि फैयो आरोना लोगोफोर जोंना बे एखम्बा सानदुं दुङा एकदमबारे बेबादि जायो बिराद मोजां फैसिनखागोन आरोना बे गौराङावहाय लंपेन्टआ जालानो लोगोफोरनो लंपेन्टआ जिबाय आरोना ओंखायनो आं माने बारनो हानाय जायासै मोननैसो बारसै बेखौ फैसिगोन आं साइकेलजों आंनि गनि साइकेला बेखौ लानानै जेरैबाबो फैगोन आरोना आं बे गौराङावहाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनदों मा थांबायसो गाइस माने आं माने मा होनना बुंनो रावजोंबो गोसो जायालाय ओंखायनो मालायफ्रा माने बेफोरबायदियाव जिरायग्रायाव माने बेफोरबायदि गोसोनानै जों गावखौ लाइन मारिबा हानै लोगोफोर माने दै जिं जिंसो बेरायगासिनो आरोना माने रावजोंबो गोसो जाया मा होनना बुंनो रावजोंबो गोसो जाया आरोना दासिमबो रावजोंबो गोसो जाया रावजोंबो फोथायजाया महरानो गैयालाय ओंखायनो रावजोंबो गोसो जाया आरोना ओंखायनो बेफोरबायदि लामाजों थाबायनांबाय आं लोगोफोर मानो होनबा बैजों थाबायलांबाबो मालायनि लाइन मारिनाय बा गाव गावनि मोजां मोनलायनाय लाइन मारिनायखौसो नुयोबा होमबा
फाग्ला बिदिजों आं थाबाय मा फायदे रावजोंबो गोसो जाया जोंबादि सिंगेल मानसिया बेबायदियाव थाबायाबा बबे जायगायाव थाबायनो मिथिबाय जों रावजोंबो गोसो जाया ओंखायनो बेफोरबायदियाव थाबायनांबाय आरो लोगोफोर माने बिराद दुखुनांथाव रावजोंबो गोसो जाया ओंखायनो बेफोरबायदि जायगायाव थाबायनांबाय आरोना लोगोफोर आंना रावबो लोगो गैया आरोना रावबो लोगोफोर माने रावजोंबो गोसो जाया ओंखायनो बेबायदि जायगायाव थाबायाबा उफाय गैया आरोना लोगोफोर मा होनना बुंनो लोगोफोर खाफाल गैया आं बिराद दुखु मोनो आरोना जिबौफोर थाबांबाथाय सेस नै लोगोफोर बे गौराङाव मानो सेंग्रा सिख्लाफ्रा बेरायफैयो बे गौराङाव बे क'क्राझार गौराङाव मानो सेंग्रा सिख्ला मानो जरा जरा फैयो बेसेबांबा समायना बे क'क्राझार गौराङा आंनि गोसोआसो फाग्ला बायदि मोनबाय आंनि गोसोआसो फाग्ला बायदि मोनबाय केटिएम लानानै आरसि लानानै 180 लानानै गावनि गार्लफ्रेन्डखौ लानानै बे गौराङाव गोबाङानो सेंग्रा सिख्लाफोरा बे गौराङाव लाइन मारि फैयो बे गौराङाव गावनि मोजां मोननायनि सोमोन्दै बाथ्रा फोरमायो लोगोफोर एसे रेस्ट लाबाय आरोना माने जोङो मोनसे जायगायाव थांनांगौ दहाय देब्रिखौहाय माने एग्जाम दंमोन आरो ओमफ्राय दा गौराङाव दंफैयो जोङो रेस्ट लाबाय आरो एसे ओमफ्राय गौराङावनो एसे बारलाबायबाय आरो बिराद समायना जाना दं जि जायगा आयौ बुंनो हालै नालाय लोगोफोर बेबायदि जायगायाव बहा मोननो गाबोन समफोरबाबो बेबायदि दिन जाना होगोन ना होआ एक्सुवेलि बिराद सेंग्रा सिख्ला बेरायगासिनो आरोना ओंखायनो माने रावजोंबो गोसो जाया नालाय जोंनि बायदि सिंगेल मानसिया बेबायदि हारसिं जिरायनानै थाबा मा जानो रावजोंबो मोजां मोननो गोसो जाया बिथांमोनाबो थांसै आरोना ओमफ्राय आंहाथ' हारसिं थांनांगौ नालाय लोगोफोर दा लंपेन्टआ बिसिना होबाय नै खम जारलायो आंना मानो बिदिनो थाया ना बिराद मोजां जाहैबाय मिथिबाय लोगोफोर माने आं दा थांनो नागिरबाय आरोना माने गौराङावहाय माने भिडिअ खालामदोंमोन आरोना आङो ओमफ्राय अखायाबो लोगोफोरनि बिराद हानाय आरोना अखाया ओंखायनो आं दा थांसै आरोना ओमफ्राय दा बिराद अखा फैगौ ओंखायनो आं दा थांसै आरोना लोगोफ्राबो थांबाय नालाय आं दा थांसै आरोना लोगोफोर दा अखाखौ नायनो हागोन नै थांसै बिराद फैगौ आरोना लागायलांसै आं दा फाग्ला जानाय नंला आइजोंसो रावबो गोसो गैया सोरबा रावजोंबो गोसो जाया माने सिंगेल मानसिया माब्लाबाबो गौराङाव दाफैखा लोगोफोर लासिंसिं जायो आरोना आं दा थांसै उफाय गैया मा होनना बुङो दा थांसै आरोना अखायाबो बुहुद फैगौ फाग्लालै आयु गारि मोनगोन ना मोनाथाय गारि मोनाबा सेस आं दा थांसै आरोना गारिखौथ' मोनखाया नालाय गारिबो गैया आरोना मासे फैनांगौ खालामनो हाला गौराङाव नालाय अखाखौ नाहरब्ला लोगोफोर आयौ अखाया सिजोबफैबाय आरोना सेस जाखागोन आरो बेखौ जाखागोन सिंगेल मानसियाहाय रावनाबो मोजां मोननाय गैया माब्लाबाबो बे गौराङावहाय जाफैखा लोगोफोर मानो होनबा ओरैबायदि लासिंसिं जाखायो मालायनि लाइन मारिनाय मालायनि मोजां मोनलायनाय मालायनि खोथा बाथ्रा सोंनानै रायलायनाय बेफोरखौ माने खोनासंफैनो मोनो आरोना ओमफ्राय बिदिनो सिंगेल मानसियाथ' माने फैजाखाया आरोना बेबो लासिंसिं जाखायो आंबो दा बिराद माने लासिंसिं जाबाय आरोना मानसिमान आरो दुसु लादोंमोन लंपेन्टआ जिना होबाय मा खालामनांगौ नै अखाया आयु फैगोन दे लोगोफोर माने बेटारि गारियाथ' माने डाइरेक्ट पार्कआवसो थाङा नालाय ओंखायनो अट' थिनालिसिम गाखोबाय आरो जोंना दा थांगासिनो अट'जोंहाय थांसै आरोना अखा हाबाय नै लोगोफोर अखा हाबाय रेन्जार होनांसिगोन आरोना लागाव लोगोफोर माने अखा हानानै नै माने आङो गौराङाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय अखा हानानै माने नै दा थिनालियाव थाबायनांबाय आङो माने बहुद हाबाय आरोना फाग्लाबा जायो गारिखौ मोनासै लोगोफोर गारिखौ मोनासै आरोना दा फैसायाबो आंनाव 40 थाखाल'सै
40 थाखाजों फारौआव सहैयाबा सहैया फैबानि थाइबा मा जाबाय आरो ना ओमफ्राय आंना थांसै अखाया बिदि जायोलै फाग्ला बायदि जायो